हेल' लोगोफोर गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय गोबाव सम भिडिअआ दा ससे बाहेरायाव ओंखारलांनाय माने सान्दुंआबो दहाय माने खोमसिमोन माने जोमै नै दाबो साग्लोबनाय नाथाय सान्दुं खारदों दिनै माने बेजों ससे बेरायगोन बे जाहैबाय आदानि माने बाखि लोगोफोर नायबाय थादो बिदिनो ससे आपडेट थानि माने चेनेल नोंथांमोननि थाखायबो कन्टेन्ट लाबनि जिबाबो Yêu nè hả mày không đi ra gì có đâu đâu बे जाहैबाय बरमा कलेज लोगोफोर माने ओरै राइट साइडथिंजाय एसे बरमा कलेजनि फिल्ड दं बेयाव माने मोजांसिन नाथाय बाखि वेदारखौ नाय लोगोफोर मजा अखा हायाबानो जाबाय खेबनो मोनबानो जाबाय मोजाङै बाखि लोगोखौ दसे नायदोंमोन बैयाव नाथाय सफैयासै गय जाना लादो लोगोफोर मोजाङै गयलामा तामुल मेन Apa semalam teman? Bagi beliau, voice hostel lah, voice hostel yang kemarin sore besok. Ini kita boleh cek. Yang mana sih? Masuk dalam ada gue. By the way. Off-road bagi लोगोफोर खाथियावनो माने लकेल जायगायावनो माबानायनि थाखाय हेलमेट इउज खालामो बेयाव लामा दानदों माने बारिसो जों गामिनि लामा बे बारिसो माने लोगोफोर बे एक्चुवेलि बरमा कलेजनि बेक साइडनि लामा बेयाव जेबो ट्रेफिक जाया मा जाया ट्रेफिक माने मा एक्चुवेलि मानसिफोरानो थांलाय फैलाय खालामा नोंथांमोनाथ' नुखादों यानजा लोगोफोर साउन्डखौ मजा ला
लोगोफोर बेनो जाहैबाय हान्टार रयेल एनफिल्डनिफ्राय 350cc नि ओमफ्राय बे जाहैबाय किया बाखि लोगोफोर बेनि कालारा मा आं बेखौ मिथिया आं लिरना होगोन डिसप्लेआव नोंथांमोना नुगोन बेनिफ्राय बेयाव दं रयेल एनफिल्डनि बेजिं रयेल लिरनाय हान्टार 350 होननाय बाखि बाइकआ दानिसो फैनायाव लेथ्रा जाबाय बरिया साफासोमोन लोगोफोर बाखि मिटारा जाहैबाय बेफोरबायदि बाखि बाइकआ नाथाय एसे गाहाय मानसियाबो सलायनो बरिया जागोन ब्लेक इन्जिन ओमफ्राय नोंथांमोननो खिन्थिनोसै मिटारा जाहैबाय बेफोरबायदि बेयाव नोंथांमोना नुगोन ट्रिप बेनिफ्राय बेखौ चेन्ज खालामनो थाखाय बेयाव मोनसे बाटन दं बेखौ नुदों नोंथांमोना बे बाटनखौ खेबसे थुना होयोबा चेन्ज जागोन बे अड'मिटार बे दा बर्थमान 1841 खारदों बेनिफ्राय बे ट्रिप बे जाहैबाय फुवेलनि बेनिफ्राय बे टाइम गियार बाखि नर्मेल फुल इन्डिकेटर बाखि लोगोफोर बेथिंजा इन्जिन केल सुइच दङ बेनिफ्राय बे हाजार्ड इन्डिकेटर बे पासिं आपार डिपार लेफ्ट राइट इन्डिकेटर हर्न बाखि लोगोफोर बारा डिटेल्स होआ बाइकनि बागै ओरैनो ससे जिहेतु कन्टेन्टबो गैयामोन ओरैनो बाइकआबो गोदान सलायनाबो हिट मोनदो बेनिफ्राय ओरैनो थास्लाय खेबनि होननानै फैदों लोगोफोर माने ससे सिनेमेटिकबो खेबबाय बाइकआ लेथ्रा जाबाय बाखि नर्मेल ओमफ्राय साउन्डखौ खेबसे खोनासंहोनि ना बेखौ निउट्रेल खालामनि बेनिफ्राय बेयावनो इन्जिना इगनिसन अन जायो माने बेनिफ्राय सेल्फआ एक्चुअलि बाखि लोगोफोर बारा रेप खालामबा मानो होनबा खाथियावनो न'फोरखौ डिस्टार्ब जायो बेनिफ्राय जितु रयेल एनफिल्डनि इन्जिननिफ्राय जितु मोनसे प्रेसार फैयोना मजा बे बाखि जानो लोगोफोर ससे थांबावनि एसे राइड इन्जय खालामनि राइडखौ माबायदि जायो सलायना नायनि ना बाखि दोनथ' ना थांलायदो दारागाव सकेनि फिलिं फैलायदो लोगोफोर आरो लकेलिटियावनो बेनिफ्राय थान्दाबो जायगाया दंफां दंना जेराव दंफां दं बेयाव थान्दा जायो
बाइकआना लोगोफोर माने बारा गोसा सलायनोबो नांलाया माने बरिया लाखै लाखैनो आरामसे क्रुज खालामलांबाय थानो हिट मजा आरो बाइकआ माने बारा गोजौबो नङा जायबाबो माने इजि टु कन्ट्रल आरोना बाइकआ साराय फुट बाइक लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय बारा डेप रिभिउबो खालामा गोथौवैबो रिभिउ खालामा बाखिना लोगोफोर बेखौ माने ओरै रेप खालामनो मजा मोनो साउन्डआ जिथु गथा फैयोना बरिया जि गियाराव होनब्ला दानिया लोगोफोर एबारैनो लोगोआ सलायबाय ओरैनो ससे टाइम दि पिलियन ओमफ्राय बरिया थान्दा लोंनो लोगोफोर सफैबाय नै बरिया साया नेचारेल येलो येलो बेनिफ्राय लोगोफोर थान्दा लानोसै Ôi được rồi, cái kia sẽ thằng đó. Đó. Mirinda long đây. Mirinda long. Boro bisi naki? Hah? Oza. Gimana itu? Tanah lagi for cold drinks loंखांबाय. Sose सलायबाय. Video खेबबाय. दानिया ending खालामनायनि टाइम लोगोफोर. Rumah lagi थांखानोसै. Lagi थांखांनानै बरिया Tinggal terasa guys ya. Ben जाहैबाय जोंना रुमा दियान लोगोफोर दिनै भिडिअआ बेखिनियानो हानायखिनिखौ नोंथांमोननो शेयार खालामबाय बाखि बाइकखौ मोजां नुनानै माने सलायनाबो हिट मोनदों कालार गासिखौबो बेनिफ्राय लोगोफोर दिनै भिडिअ बेखिनियानो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम लोगोसे साबसक्राइब खालामदांगौ लोगोफोर बाय बाय थेंक इउ